दे बुंदो दे नोङो बिपिएफनि ना सोरनि सरकारनि हाग्रामा सार देरहानायनि आरो जों जेन'का हास्थायदोंमोन मोनबाय बेनिखायनो जों पार्टि जादों दा माने जोंनिया गासिबो बिपिएफ गोजा नालाय दोङो इयाव 15 जननिबो बारा दङ आरोना जाहाथे माबाफोर लेबार माने जों इयाव मावो दा जेनेबा अन्थाइयाव माबाफोर देरायोब्ला सारा जोंखौ एसे अनसायदो थांलाबायबाथाय एसे अननानै माने जोंनि बे पार्टिनि एसे माबा होदो दानफोर होदो आरोना बेसेबां मावना जाबोनो जोंलाय बाहेरावलाय बेनिखायनो सरकारखौ सार हाग्रामाखौ मोजां जोङो बेनिखायनो लोगोफोरा गासैबो माबानायखाय बेदर लाना फैबाय मथा मथि 15 जनसो दोङो मथा मथि 40 बेदर दोङो आरो दा एबार देराबायबो बेनिखायनो सारखौ जोङो धन्यबाद खालामदो जाहाथे जोंबो माब्लाबा थांनानै खहाय मोनो जाहाथे बेनिथ' आरो जोङो फेसबुकआवबो आं बहुद हेगारना होबाय नुहैदोंबा सारा एसे अनदो जोंनिया सार हाग्रामाया बिथाङानो जोंनि इसोर दा इसोर बबे जायगानि होन्दोंमोनलाय नोंसोरो जोङो औ जोङो दा ढेकियाजुलिनि दोङो क'क्राझारनि दोङो आरो इथिं माबानिबो दोङो क'क्राझारनिबो दोङो आरो माबाया राजबंसिफोर बिथांमोनाबो बहुद जगाजग खालामदो बिपिएफखौनो देरहाजानो लुगैदोंमोन फैबाय बिथांमोनाबो एक्सट्रा मोनसे पार्टि दोङो दा बिपिएफ देरहानायनि जोंनिया नैबे आलादा जोंनिया साबबाल' 5 किल' जोंनिया 10 जना मोनसे बिसिनि आरो जुमाय थोमाय गैया जोंनिया बेयाव माने जुमाय लोंनाय मानसि गैया जोंनिया बेयाव गासैबो माने माबा गोजा जोंनिया मिरामिस गोजा गासिबो जुमाय लोंग्रा मानसि गैया दा जोंनियाव नैबेयाव जोंनि रुमावथ' माने जुमाय लोंग्रा मानसि गैया जुमाय लोंबा ओइ बेलेग गाहायाव थांबा नुनो जुमाय लोंग्राफोरखौ बेनो आरोना बेनिफ्राय दा सिरिप खालामदां हाग्रामा सारखौ देरहाबाय एबार सरकारखौ मोजां सालायलांथों जाहाथे गोदोनि बायदि मोजां गोदो बेसेबां सालायदों बिनिफ्राय बांसिन मोजां सालायलांसै आरोना जोंनि बे घग्राजुलि जोंनि बे सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो इथिं बिश्वनाथ गहपुरखौ जोंखौ बिटिसिआव सरजाबनाय गहपुरा हाबखाबाय ना गहपुरा हाबखाबाय दा बर्थमान आं बेखिनिखौ बुंना दोनथ'बाय आरोना दोनथ'बाय आं नै बेदर गोदागासिनो आरो बहुद बेदर गोदान दंबोयो हास्लाबाखै आं बिपिएफनि सापर्टार ढेकियाजुलिनिफ्राय बिपिएफखौ सापर्ट खालामनो हाग्रामाखौ सापर्ट खालामगिरि माने दिनै नैबे गुबुन रायजोआव थानानैब्लाबो माने दिनै साफा सानै लोगोफोरनो माने बेदर जाहोदों आरोना नैबे बिथाङानो माने गोदोनिफ्राय बिपिएफखौ माने बिपिएफखौ सापर्ट खालामखानाय आरो मोजां मोनखायो आरोना बेयो बिपिएफ दंखायोना आरो ढेकियाजुलि एरियायाव बाटासुपुर एरियायाव माने बिपिएफआ थांखायो हाग्रामायानो थांखायो जेब्ला आरो हाग्रामानिनो दिनैसिमबो ढेकियाजुलि एरियायाव गासिबो बिपिएफआवनो होजोबखायो माथो दा बेखौ होनायजों लोगोसे दिनै देरहानायाव माने जोबोद खुसिजोंनो माने दिनै बियो नै आरो माने बाहेराव केरेलायाव दङ मानसिया ओमफ्राय दा बेयाव बयनोबो माने नै दिनै बेदर गोदागासिनो दङ होनो रानना होगोन आरो बेदरखौ रानसिगोन आरो बे दा मथा मथि 5000सो खरस खालामनांगौ नै ओमफ्राय गासैनिबो रुम बे फैसाखौथ' बिसिनिफ्राय मोना बे गावनि खुसिजोंनो माने बेखिनि बेदरखौ माने बायनानै दिनै राननो लुबैदों दिनै गोसोजों गावनि गोसोआ बेसे फुरथि बेखौ माने सोर मिथिबावगोन दा रावबोथ' मिथिला बे गावसो मिथिगोन आरो दा बहुद माने हाग्रामा सारखौ मोजां मोनो गोदोनिफ्रायनो खेबसे नङा खेबनै जुजिदों बेनिखायनो माने दिनै होबाय आरो बियो बेनिखायनो फुरथिदों माने आङो बेखिनि खामानिखौ माने मावनानै जोंनि बे लोगोफोरखौ जाहोनोसै आरो